Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ फिन बरायनाय बावहरनाय थालायबाय दिनै एसे मुड गाज्रि बोरैबा बुथे जोब्बाय जेरै मेगनाबो एसे गाज्रि जादों गोजा जाबाय थादों ओरै मेगननि सिरफोरा ओमफ्राय अब्लाबो जों थांनो ओंखारदों आब' रुबालिनि हाबायाव माने रिसेपसन दिनै हाबाया मैयामोन ओमफ्राय अरियाम खातनि जयन्तिपुर इथिंजाय खोमा गामिखौ आं मिथिया जायखि जयन्तिपुर साइडआव आरो नायहैनोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थादो जोंनि ओरै अरियाम खाथिनि थांगोन जोङो अनिता दङ दा देखायलांसै सोर सोर थांगोन थ' नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरो एसे शेयार खालामना होदो लाइक कमेन्ट खालामदो थ' नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम जाबाय गय गोदान नायनोसै बारहायसो गुबुननि बारदे दङ लालि फैगोन जोंना फैगोन आनसलिकआव मेरला मानसियाबो नै थांग्राफ्रा 6 जनल' थोड़ा सा स्माइल करो गिफ्ट लागासिनो एक दुई तिन सारि पास ओमफ्राय आरो आंनि फैसाखौबो बिथाङानो होगोन देखायदो आंनि गिफ्ट मा होनो प्रेजेन्ट होनो ना गिफ्ट होनो गिफ्टनि प्रेजेन्टबो होनो फैसाखौ बिथाङा होगोन मालिकआ आंना मालकिनि ना मा होनथाय बिगुबैखौथ' नायनो फैदो बारा बिदि खुसिखौ नायना हेपि बार्थडे गुमै नोंना बार्थडेसो दा आब'नासो हाबा लाइन जालायगोन आरोना जोङो गिफ्टनो ओरैनो लाइन जा मोजां खुलुम लाजिबा जायो होनलाय आं खुलुमा Khakhlary goi nang labakai abo honaय गयखौ जाथां नङाबा गुमैनिफ्राय जा गुमैनिफ्राय गय जानांगोन बिगुमैनि गय जायोना बे मा मावगासिनो बे दिनै हान्थुलुरबो जमा गय लाग्राया नै दा जागोन र' थैफिनसै आं र' फट' लाग्रोनो ओमफ्राय जागोन दा लोरोबो खनसे मोसा लोरोबो इयाव फै बाहेराव ओंखाम जानो रेडि Simple cuma pizza selada. नोंनो मा लाबोनायदोंमोन जों मिथिगौ ललिपप बार्थडे होननानै खालि 9 तारिखआव मैयानो थांबायना सिलाहांहांमोननो ओमफ्राय माबा दस जाबाय दा दिनै ओमफ्राय लाबोसै आरो दे दाइरेक्ट फैफिनसै झुकेगा नहीं साला होननो बिगुमाया दुस्थ'थार जोंना दे बै हरगोन ना नोंसोर जोंखौ गालांबा
फुदला फुदुंदों जोंहा बेखौ फुथुला बायदि नायदो बिउटिफुल नायदो मोनसे गान दं मारै नांदों हाबा जानानै बस्थायदोंसो आं माबायदि गुमैनि दाय बे फार्स्टआवनो कमप्लेन मोनखाबाय आरो उनावहाय मा जागोन दासो साननै सानथामावनो बिदि जाबाय अबाव सोरनि बार्थडेसो जादोंमोन माथो आबनि हाबा गरमथार नैबे हिनजाव गोदान आरोना बिनि हाबा केमेरामेननि माबा आंनि बार्थडे बिसोर बार्थडे जाग्रा आरोना बिराद गरम जादों आरोना इसे फिसिनानै होदों नै फांखा गैयि इसे दिनैसो आरो मोनथला नालाय बेनिफ्राय मोनथला नालाय ओंखायनो बेसे फिसिना होदों होननायानो दिनै अनफ्लादों आरो नैबे बैसागुआव लांफैफिननांगौ जोंहा मोसानो दे खनसे मोसानानै देखायदो बैसागुआव लांफैनांगौ जोंहा जोबथानि जोबथा बेयाव मोसायो बेयाव मोसानो खोमा नोंसिना गामियाव ओंखायनोथ' जों लांगोन आखौ जों लांगोन सेबनो नागिरो गोदोनि केमेरामेन नैबे जिरायो फकासबो लाग्रोरा फकासखौ मोजां आं ओरै नायनासो रायज्लायगासिनो दासो बिराद फास्ट बे जानायाव आखिथिंसो लाबाय जानायफ्रा बिराद फास्ट पारसेन्ट खायो बियो मोननाय नङा होननानै एखमबा हाबायाव खनबेसे जाखो नोंना आंना बेनो फार्स्ट टाइम जोबोद मोजां नांदों आब'ना फार्स्ट टाइम ना सेकेन्ड टाइम हाबाया आंनाथ' हिसाबानो गैया हाबा जानाय खोथानो बुंनांगौ एबार मारै जासिगोन कन्डिसना हाबा जासिगोन कन्डिसना मारै जायो नों बै पार्टियाव लोंग्राखौ लोंनो मोननाय नंला होननानै सिन्था जादों आरोना हाबायानो सानसेल' जादों बेखौनो जि सिन्था नांबायानो गुमैया बेस्रा जों लांफिनगोन जों लांफिनगोनसो बारबा नों जुमाय लोंबा लास्टआव उल्टासो जाहैबाय रायजाबायसो गुमै लोगोजाफाना उल्टा फिनबायसो जोंना गारिया मोनसे खालि दंखायो दा लांफैबावगोनसो बारबा माबे गारिया Cuki gani indah. Bye Indo. Suki gani salah. Bye bye. Dadah. Nah ini jaga deh kenang. So guys, जों दायो थांगासिनो नेपानियाव मानोना आब' जेराव हाबा जादों बे एकदम खाथि ओंखायनो जों नेपानिखौबो खनसे नायलांसै खनसे बेरायलांसै होननानै नेपानिथिं थांगौ थ' नायलांबाय थादों आंजों लोगोसे नेपानि ओरैबायदि समायना जाना दङ माने दैमाफ्रा रानदोंना ओंखायनो नायलांबाय थादो तो गाइस मोन जों सफैबाय नेपानियाव ओमफ्राय दसे दैमायाव बेरायहैनोसै थ' दैमायाव बेरायहैनाय दैमा ओरैबायदि समायना जाना दङना अन्थाइ दैया ओरैबायदि साफा जाना दङ जेनेबा थ' नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ देखायनोसै दिनैनि भिडिअ एसेनोसै थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय